मोजां सिख्लाफोर नुयो बर' हारसा नेपालि बेखौ नुनो फैयो आरो बेखौनो दानि जुगाव सेंग्राफ्रा बेखौ नायनो फैयो आरो हारसाफोर बर' हिनजावखौ नायनो फैयो बर' हिनजावनि गाननाय जोमनायफोरखौ आर'नाइफोरखौ बिथांमोना लानो बायनो फैयो आरो आदसा दे बुंदों गोबां मोजां मोजां सिख्लाफोर फैयो होनना बुंदों मा बेनो जाहैबाय दारागाव पिकनिक स्पट बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय आदसा मादै बे दखानाव मा मा मोननाय जायो बेयो सब बुस्थु मोनो लोंग्राफोरबो बेसाद मोननाय जायो नामा आदसा फोरमायनो थाखाय गोजोननाय भाजा आरो दै आरो सिखर सिकेट बे दारागाव पिकनिक स्पटआव बबेनि फैयो होनना फोरमायगोन आब' गोबां जायगानि फैयो ক'ৰপৰা আহিলে বাক্সা আচ্ছা তাতে দারাগাঁও পিকনিক স্পট আহি কেনেকৈ লাগিছে বহুত ভাল লাগিছে কি দেখিলে আপুনি নে পৰিৱেশটো চাই ভাল লাগিছে নদী বাগানী আমি মইনা পুখুৰীতে গৈছো তাতে কি খানা খালে খালো ভাত মাছ মাংস দালি চব্জি তাৰ পৰিৱেশটো কেনেকুৱা লাগিছে বহুত ভাল বহুত ভাল আচ্ছা ধন্যবাদ থাকিল ভণ্টিৰ লগত আৰু কিছুমান ভণ্টিৰ লগত জানিব চেষ্টা ভণ্টি কি কোৱা তাতে দাৰাগাঁৱত আহি কেনেকুৱা লাগিছে বহুত ভাল লাগিছে কি দেখিলে এই পৰিৱেশটো বহুত ভাল লাগে মানুহ দেখিলো শিল এই পাহাৰ দেখি উঠি গৈছে বহুত ভাল লাগছে গাছ গছনি দেখি ক'ৰ পৰা আহিলে ভণ্টি বাস্কাৰ পৰা বাক্সা স্কুলৰ পৰা স্কুলত চাব পাৰিছো আচ্ছা ধন্যবাদ থাকিল ভণ্টিৰ লগত আৰু ভণ্টিৰ লগত জানিব চেষ্টা কৰিম ভণ্টি কেনেকুৱা লাগিছে তাতে দাৰাগাঁৱত আহি ভাল লাগিছে কি দেখিলে এনে এতিয়া প্ৰাকৃতিক পৰিৱেশ ধুনীয়া হয় আচ্ছা ধন্যবাদ থাকিল गोजान जायगानिफ्राय बे दारागाव पिकनिक स्पटआव गोबां पिकनिक जानो फैनायखौ जों नुनो मोनदों बे समाव जों मिथिनानै लायो दादा ক'ৰপৰা আহিলি তাতে আমি নলবাৰীৰ পৰা আহিছোঁ নলবাৰী টাউনৰ পৰা দাৰাগাঁৱত আহি কেনেকুৱা লাগিছে বঢ়িয়া লাগিছে ধুনীয়া লাগিছে প্লেচটো ধুনীয়া পৰিৱেশটো ভাল বতৰটো ভাল আচলতে পিকনিক খোৱা বতৰে এইটো গতিকে আমি খুবেই আনন্দিত গোটেই ৰাইজখিনিয়ে ভাল খুব সংযত পৰিৱেশত আছে বিহাৰৰ ৰাইজ আৰু অসমৰ ৰাইজ কি ক'ব একে তাতে আহিবা নাই ইয়াতে বৰ শান্তি পাইছোঁ কোনো ধৰণৰ অসুবিধা পোৱা নাই গতিকে বিটিআৰৰ ৰাইজক আমি ধন্যবাদ জনাইছোঁ তেখেতসকলৰ আৰু উন্নতি হওক আগতকৈ জাগাবিলাক বহুত উন্নত হৈছে গতিকে আৰু উন্নতি কৰক আমি আশীৰ্বাদ কৰিছোঁ আৰু কামনা কৰিছোঁ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दारागाव पिकनिक स्पटआव दं बे समाव आङो बे पिकनिक स्पटआव फैयोब्ला मा सुबिदा दं आरो बेवहाय फैनानै माबायदि मोनसे गोजोननाय लानो हायो जोङो माखासे खोथाखौ जोङो बै दारागाव पिकनिक स्पटनि सासे दैदेनगिरि बिथांनाव जोङो मिथिना लानि आदसा दारागाव पिकनिक स्पटआव फैयोब्ला माबायदि रंजानो हायो दा फोरमायगोन बेवहाय गोसोबायदि रंजानो हायो बेवहाय जेबो उसुबिदा गैया माने ओरै जानाय लोंनाय बेफोराव जोंहा जेबो बारा होनाय गैया गोसोबायदिनो रंजानो हायो बेवहाय फैयोबा मा नुनो हायो होनना फोरमायगोन दा नुनायाथ' बेफोरनो जोंहा हाजो हाला दंफां लाइफां बायदिसिना मिथिंगानि बेफोरनो आरो आচ্ছা थारैनो बेवहाय हाजो हाला बायदिसिना मिथिंगानि समायना मिथिंगाखौ नुनो मोनगोन होननानै बिथाङा फोरमायदों जोङो बिथाङा सोंबावगोन आरो बेवहाय बबे जायगानि दावबायारिफोरा बेवहाय पिकनिक जानो फैयो होननानै फोरमायगोन बेवहाय जोंहा गुवाहाटीनिफ्राय इखिजा फैयो गुवाहाटीनिफ्रायबो फैयो जोंहाय बरपेटा बेफोर साइडनिफ्राय फैयो गोबां जायगानिफ्रायनो फैयो गोजाननि फैयो नाथाय बेवहाय फैयोब्लाथाय फैसाफोर होनांगोन नामा होननानै फोरमायनाय मा फोरमायो फैसा जोङो डिसएडभान्टेजनि थाखाय साफा सुफा खालामनायनि मुङाव एसे रां दैखांनाय जायो बेवहाय रां दैखांनाया गारि हिसाबै गारियाव जेरै सारि साखाफोराव जों एल्ट'फोराव 150 कालेक्ट खालामनाय जायो आरो बासफोराव 300 ओरै 300 बिदिहाय जों कालेक्ट खालामनाय जायो बाइकफोराव 40 रां कालेक्ट खालामनाय जायो आरो नै दा हेपि निउ इयारा फैथारनोसै बे समाव बिथाङा जोंनि बर' खौरांनि गेजेरजों गोबां दावबायारि रायजो राजा बिथांमोनखौ बिथाङा जोंनि बर' खौरांनि गेजेरजों मा फोरमायगोन दा बयनिसिम गोजोननाय हामलायनाय बावहरनाय थाबाय जाहाथे फैयो जोंनियाव गोबां जोंनियाव फैखायो नालाय बेनिखायनो नोंथांमोनखौ फैनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय आচ্ছা बिथांनिफ्राय मिथिनानै लाबाय बे समाव जोङो मिथिनानै लागोन बेनो जाहैबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दारागाव पिकनिक स्पट थारैनो बिनि मिथिंगायारि नुथायफोरा जोबोद समायना बे समाव आङो बेनि मिथिंगायारि नुथायफोरखौ आङो दिन्थिनो खावलायनाय जाबाय बिथां केमेरामेन ज्योतिष खिरखातारि बिथांखौ
পৰিৱেশটো বেয়া কৰোঁ সেনেকুৱা আৰু আচ্ছা আচ্ছা ধন্যবাদ থাকিল বাইদেউ আচ্ছা আব' आदसा नों बहानि आङो बे जायगानिनो दारागावनि दारागाव बेवहाय मा मोननाय जायो बेवहाय दा माबा पिकनिक स्पट हिसाबै लोंनाय जानाय आरो बेनिफ्राय बेबायदि फिथाइ सामथाइ हेर मोनो आरोखि बेनि परिबेसफोरा माबोरै दं होनना फोरमायगोन परिबेसखौ आङो ओरैबायदि सानो दा बर्थमान जेबो हाल्ला हुल्ला जायाखै जायफोर साइडनिफ्राय फैदोंब्लाबो गावसोरनि खुसि हिसाबैनो रुजु रुमुयै सोलिगासिनो दङ मोजां आरो ना আচ্ছা फोरमायनायनि थाखाय गोजोननाय ভালো লাগিছে ভালো লাগিছে খুব ভাল লাগিছে আচ্ছা ধন্যবাদ থাকিল আমি ভাইটি দাৰাগাঁৱত আহি কেনেকুৱা লাগিছে ভাল লাগিল ভাল লাগে কি দেখিলে ইয়াৰ পৰিৱেশটো ভাল লাগিল পৰিৱেশটো ভাল লাগে ক'ৰ পৰা আহিলে মই চিভিৰমান একাডেমী জুনিয়ৰ কলেজৰ পৰা মোৰ ঘৰ হেৰি বাটছত নলবাৰী বাটছত ধন্যবাদ থাকিল बेखौ मिथिना लागोन दारागावआव पिकनिक जानो फैदों अर्थात लावखार ओंखाम जानो फैदों आब' दारागावआवदि पिकनिक जानो फैदों माबायदि मोनदों गोसोखौ माने दिनैसो फार्स्ट फैदों ओमफ्राय मोजां मोनदों आरो फैनानै माबायदिनिफ्राय फैदोंमोन आब' मुसलपुर देग्लायसो फैदोंमोन होनबा देग्लायसो फैदों एबारसो बेवहाय फैनानै मा नुखो होनना फोरमायगोन बेयाव फैना दै नुबाय अन्थाइ नुबाय मानसिफोरनि जानाय लोंनायखौ नुना मोजां मोनदों आरो रंजादों बिन्दास इन्जय खालामदों मोजां मोनदों आरो बिटिआरनि गासै रायजो राजाफोरखौ दा मा फोरमायहरगोन बिटिआरनि गासै रायजो राजाफोरा आं बेखौनो मोजां आरो बेयाव फैनानै मोजां मोनो इन्जय लाफैनांगौ मोजां मोनो बयबो फैनांगौ आच्छा आब'आ बिथाङा फोरमायदों बे दारागावआव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों थारैनो बिनि मिथिंगायारिफ्रा जोबोद समायनामार नाथाय बे समाव जोङो बेवहाय बेरायनो फैनाय आब' बिथांमोनाव जों मिथिनो लाबावनि आब' दारागावआव फैना माबायदि मोनदों दारागावआव माने जों दिनैसो फार्स्ट फैजेनदों आरो जों फैनानै नुफैबाय दे जेनेबा दिनै मानसिफोरा बहुत बुरजा नुफैदों आरो मोजाङैनो मोनदों जोङो फैनानै ओमफ्राय बे बायदिसिना गोसोखौ मोजां मोनदों आरो नाथाय बेवहाय माबा मोनसे गाज्रि परिबेसफोर दं नामा बेवहाय गाज्रि परिबेसखौथ' जों दा जेबो मिथिया नुफेराखैबो जों दिनैसो फार्स्ट फैजेनदों जों नुफेराखै मोजां नांदों आरो मोजाङैनो नुदों दा आच्छा फोरमायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बे समाव जों आदानावबो मिथिनानै लागोन आच्छा आदा दारागावआव बेरायनो फैनानै माबायदि मोनदों दिनै फैनानै मोजांखौनो नांदों आरो नुनो मोनदों जे गोजाननिफ्राय मानसि फैदों बहुत स्टुडेन्टसफोर फैनाय नुदों आरो लोगोसेयैनो बहुत गोजाननि गारि ट्रेभेलार्सफोर नुदों जोङो बेनि नाथाय बेवहाय माबा मोनसे गाज्रि परिबेसफोर दं नामा गाज्रि नुवाखै गावबा गाव रंजानो फैदों रंजानायखौ नुदों नाथाय बड'लेण्डनि बियो जोबोद मोनसे बयजोंबो मिथिजानाय मोनसे मुंदांखा पिकनिक स्पट नाथाय बिटिआरनि गासै रायजो राजाफोरखौ दा मा फोरमायहरगोन आरो गासैबो फैनानै बे जायगाखौ नायफैनांगौ आरो जिबायदि एक्जटिक सिनारि हाजोनि गेजेराव दङ बे जायगाखौ नायनानै जोबोर मोजां मोनगोन आं आसा खालामबाय आच्छा बिथाङा फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों होनना बुंदों आरो बिटिआरनि गासै रायजो राजाफोरखौ बे पिकनिक स्पटआव नायफैनानै मोनसे गोजोननाय लाफैनाय गाहाम होननानै बिथां आदाया फोरमायदों फोरमायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय पिकनिक स्पटआव मा मोननाय जायो पिकनिक स्पटआव बेयाव गोबां जानाय मुवा मोननाय जायो रेस्टुरेन्ट बायदि आरो कमला आरो बायदि मोननाय जायो आरो बेयाव गोबां मानसियानो फैनानै गोजोननाय फैयो नाथाय बिदि परिबेसा माबायदि होनना फोरमायगोन परिबेसा दा सानना नायबा जोबोद मोजाङानो गाज्रि नङा मोजाङै सोलिगासिनो दङ बांसिनसो मानसिफोर सुबुङा बेयाव थुबुर जाफैदों माने आरो 10 डेससो दंबावो आरो बेयाव आरो गोबां जाबावगोन दाथ' ओरैनो जेनेरेलसो जाबावदो आरो बिनिफ्राय बांसिन सुबुंफोरा फैगोन आरो नाथाय बबेनि दावबायारिफोरा फैयो होननानै फोरमायगोन बे जायगायाव ओरैनो जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि बांसिन जागोन आरो फारसे जोङो साइड क'क्राझारनिफ्रायबो फैनाय जायो लोगोसे नलबारि जों आरो गुवाहाटिनिफ्राय फैनाय जायो आरो सिटि एरियानिफ्राय बेनिफ्राय आं ओरैनो नुवाखै आरो नाथाय नोंथाङा दावबायारिफोरखौ मा फोरमायहरगोन बे दारागावआव फैनांगौ ना फैनाङा मा फोरमायहरगोन दा जोंथ' वेलकामखौनो खालामनांगोन जोंथ' गोजोननाय मोनगोन बिथांमोना फैनायखाय बेयो दारागावआ जोबोद मुंदांखा जाबोनो हमदों बेनिखायनो बिथिंजों जों साबायखर बावनांगोन आरो बेयाव मा नुथाय दङ बांसिन नायथावथाव नुथायाथ' बेयावथ' गोबां दैमा दङ आरो जों हाजो एरिया दं दंफां लाइफांजों समायना बेनिखायनो बेयाव मोजां आरो आच्छा फोरमायनो गोजोननाय थाबाय जिल्लानि सिङाव थानाय बे मोनसे दारागाव पिकनिक स्पट बे जाहैबाय इन्डिया आरो भुटान सिमायाव गोग्लैनाय मोनसे हाजो बे हाजोनि मिथिंगायारि समायनाफोरा जोबोद मोजां आरो बेवहाय फैयोब्ला थारैनो जोबोद गोजोननाय मोनगोन होननानै बिथांमोना गोबां दावबायारिफोरखौ फोरमायदों बेनिखायनो बर' खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय आरो खुलुमनायजों बेखिनियावनो दिनैनि बे दारागाव पिकनिक स्पटनि माखासे नुथाय आरो माखासे थयथ'फोरखौ जोङो बर' खौरांनि गेजेरजों